बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। क'क्राझाराव गावनि गोसो थोनाय सेंग्राजों गारजानानै सासे सिख्लाया जिउ फोजोबनानै लायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय भुथियाबिल गामिनि बिफा राना मोसाहारि आरो बिमा मीरा मोसाहारिनि थाखो गोजौसिन गेजेरारि नैथि बोसोराव फरायबाय थानाय फिसाजो भानु मोसाहारिया मैया सानजौफुनि 12 रिंगासो समाव फेसबुकआव लाइभ फैनानै फासि नांनानै जिउ फोजोबना लायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गावखौनो जिउ फोजोबना लानाय भानु मोसाहारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि बर' खुस्राकाटि गामिनि जहन बसुमतारी मुंनि सेंग्राजों गोसो थोलायोमोन। मोजां मोननाय सेंग्रा जहन बसुमतारीया भानुखौ गारनानै गुबुन सिख्लाखौ मोजां मोननो लादोंमोन, जेराव भानु मोसाहारिया दुखु सहायनो हायैयाव गावखौनो फोजोबस्रांना लायो। नैथियाव दङ। लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारीया आबादारिफोरनि खहाखौ सुफुंनो थाखाय सदनाव खावलायदों। मैया आसाम एसेम्ब्लियाव इउपिपिएल दोलोनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीयाबो गुबुन एमएलएफोर बायदिनो गावनि बिबुंथि लाखिदों। मानगोनां बिथां गबिन्दआ उदालगुरि ओनसोलाव साहा आबादाव खामानि मावग्रा आरो लबर आबादनि थाखाय खोथा बुंनायजों लोगोसे बावैसो सिगां लाइमोन आबादारिफोरा मावनाय आबाद तुरमुज आबाद मावनायाव महामारी कर'ना भाइरासनि थाखाय उदां बाजार मोनैयाव खहा जानायखौ सुफुंनो खावलायदों आरो उदालगुरियाव कुल स्ट्रेच खालामनो थाखाय मैया सदनाव खावलायदों। थामथियाव दङ। गोसोम आरो गुफुरनि उनाव बे खेबाव गोमो फांगासनि गाग्लोबनाय। कर'ना भाइरासनि गिख्रंथाव महर लानायनि गेजेरावनो ब्लेक आरो व्हाइट फांगासाबो गिख्रंथाव महर लानाय नुनो मोननाय जादों। बिनि गेजेरावनो गोमो एबा येल्ल' फांगासनि गोसारनायनि बागै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गाजियाबादनिफ्राय गिबि गोमो फांगासनि खौराङा सोराङाव फैदों। बे गोदान बेरामाव गाग्लोबजानाय सुबुङा सासे डायबिटिस बेरामि जानायजों लोगोसे 34 बोसोर बैसोनि होननानै खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोमो फांगासनि गाग्लोबजानाय सुबुङा गिबियावनो सिंनिफ्राय लोरबां जायो आरो उनाव उखैनाय गैया जायो। बिनि गोहोमा बारायनाय लोगो लोगो सुबुंनि देहानि लिरथाया खमायनो हमो आरो बियो बांसिन गिख्रंथाव जायो। बे फांगासाव गाग्लोबजायोब्ला मेगना हाबलाङो आरो गुबुन अंगफोरा खामानि मावै जालाङो। ब्रैथियाव दङ। बाक्सायाव दायनानि सन्देहआव बिरेन बर'खौ बुथारदों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि कुमारिकाटायाव सोंखारि जाथाव जाथाय। कुमारिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय आंगारकाटानि बैग्रिबारियाव दायना साजायनानै सासे सुबुंखौ रायजोफोरा खास्रि बिस्रियै बुथारो। सासे 50 बोसोर बैसोनि बिरेन बर' मुंनि सुबुंखौ दायनानि सन्देहआव गामिनि रायजोफोरा बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया साननि समाव गामियाव रायजोफोरा मोनसे सावराय जथुम लिंनानै बिरेन बर'खौ दायना होननानै लावथिजों बुग्लिनानै सौनानै खास्रि बिस्रियै गाग्लोबो। जाथायनि बागै मिथिनानै कुमारिकाटा पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सहैयो। पुलिसा सहैनानै बिरेन बर'खौ रायजोनि आखाइनिफ्राय बोखाङो आरो फाहामथायनि थाखाय दैथायहरो। फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो बिरेन बर'आ फाहामसालियावनो जोबथाहांबोयो। पुलिसा दायना साजायना गाग्लोबजानाय बिरेन बर'खौ रायजोनि आखाइनिफ्राय बोखांनाय समाव रायजोनि माखासे सुबुङा पुलिसनि बिबानगिरि नीलफेया ज्योति नाथखौ गाग्लोबनायजों लोगोसे पुलिसनि गारियावबो गाग्लोबनानै खहा खालामो। जायगानि रायजोआ बिरेन बर'नि न' बांखौबो सिफायनानै होयो। बिरेन बर'नि न'खरनि गुबुन सोद्रोमाफोरा जेनथेनै गावनि जिउ रैखा खालामनानै खारखोमानो हायो। पुलिसनि सायाव रायजोफोरा गाग्लोबनायनि जाहोनाव पुलिसा रायजोनि सायाव लावथि सिबो आरो थासारिखौ सामलायनो नाजायो। पुलिसा जाथायजों लोब्बा खालामनानै साबा सुबुंखौ खादों आरो सोंथि खालामगासिनो। बाथियाव दङ। गिबि मन्थ्रिया बुंदों उखिल गगैया गोसोआरि लोरबांथिनि थाखाय एसेम्ब्लियाव बाहागो लानो हाया। बावैसो सान सिगां बिधान सभायाव समायखिरा लादोंमोन। सा 126 एमएलएफोरा बे समायखिरा लानाय हाबाफारियाव समाय लादोंमोन। रायजो दलनिफ्राय देरहानो हानाय उखिल गगै बिथाङा देहा फाहामसालिनिफ्राय थोंजोङै बिधान सभासिम सिटी बासआव लाबोनाय जादोंमोन। उखिल गगैखौ बिनि उनाव गोबाङानो सोंथि दैखांदोंमोन। मैया बिनि सायाव खेंफारथि होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि कभिडनि समाव गारियाव साबा सिकिउरिटि गार्डजों लोगोसे उखिल गगैखौ लाबोयोब्ला बिथाङा कभिड-19 जानाय नङा। बिथांखौ गुवार गोलाव बास गंसेयाव लाबोनाया सरकारनि बिबान जाहाथे कभिडनि प्रट'कल रैखा जायो।
बिनि अनगायैबो साननैसो सिगां उखिल गगैखौ सदनाव जिरायनायनि गनायथि बिदोंमोन भरत नरह बिथाङा। बे बुब्लियावबो गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो दि बेरामि सुबुं सासेखौ सदनाव माबोरै फज'नो हानो, जाय सुबुंखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थांनाय 4 दाननिफ्रायनो फाहामथाय होबोगासिनो दं। डक्टरा बुङो दि बिथाङा गोसोआरि लोरबांथि दं। गोसोआरि लोरबांथिनि थाखायनो बिथांखौ फाहामथाय होबाय थानाय जादों। दथियाव दङ माजिदेन मैदेर थैनाय जाथायनि सैथोआ पस्टमर्टम रिपर्टआव ओंखारबाय। थांनाय 13 मे खालारनि जाथाय बादियै माजिदेन मैदेरनि जिउ खहा जानायनि सैथोआ रोखा जाबाय। पस्टमर्टम रिपर्टआव सोराङाव फैदों थैनायनि गुबै जाहोन। नगावनि बामनि हाजोआव माजिदेन मैदेरा जिउ खोमानो गोनां जाथाया गोबां सुबुंफोरनि गोसोआव साननाय सोमजिहोदोंमोन। गिबियावनो मैदेरफोरनि थैनायनि जाहोनखौ सारअन्थाइ गोग्लैनानै जादों होननानै बुंथिनाय जादोंमोन। आसाम सरकारनि हाग्रा बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्ल बायदि बिथाङाबो सारअन्थाइ गोग्लैनाया जिउ खोमादों होननानै फोरमायदोंमोन। नाथाय मैया पस्टमर्टमनि रिपर्टनि बादिब्ला बे मैदेरफोरा जौसिन गोहोनि मोब्लिब शक जानानै जिउ खोमादों। जौसिन गोहोनि मोब्लिबनि शकनि थाखाय सोमजिनाय अरा खामग्लिनायनि जाहोनाव जिउ खोमादों बे माजिदेन मैदेरा। स्निथियाव दङ बाक्सा जिल्लायाव हाथियार बोखांदों। गोजोन बिटिआर दाफुंनो नागिरनायनि गेजेरावनो बड'लेण्ड हालामाव सानफ्रोमबो मोनसेनि उनाव मोनसे हाथियार बोखांनो हाबाय थादों। थिग बेबादिनो रबिबारखालि हराव बाक्सा पुलिसनि एडिशनेल एसपिजों लोगोसेनो डिएसपि, बरमा पुलिस थानानि असि, सिमला थानानि सिआइ आरो बरबरि थानानि असिजों लोगोसेनो आर्मि आरो सिआरपिएफनि मोनसे जथाय नायबिजिरनायाव बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव गोग्लैनाय आलगाजाराव भबेश बर्मन मुंनि नखराव गंसे 7.65 mm पिस्तल गावग्रा आइजें, 7.65 mm पिस्तल मेगजिन गंनै, गुलि 7 राउन्डजों लोगोसेनो भबेश बर्मनखौ हमनानै जुडिसियेल कास्टडियाव हरनाय जायो आरो नायबिजिरनायखौ सोलिहोबाय थायो। लोगोसेनो AS01 DU0724 नंनि गंसे गारिबो बोखांनो हायो होननानै पुलिसा फोरमायदों। मख'नो गोनांदि हमजानाय भबेश बर्मनखौ नबकुमार सरनिया दैदेननाय जिएसपि राजखान्थि दोलोनि मावथि होननानै सिनायथिनाय जादों। थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव नबकुमार सरनियानि जानानै गोख्रोङै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लादोंमोन भबेश बर्मनआ। 8थियाव दङ बाक्सायाव कभिड गोथैसालि बानायनायखौ लानानै दावराव दावसि। बाक्सा जिल्लानि अहुपा सुइच गेटनि साखाथियाव बाक्सा प्रशासना कभिड गोथैसालि बानायनायखौ लानानै गोख्रों दावराव दावसि सोमजिदों। जिहेतु जिल्लायाव कभिडआव गाग्लोबजाग्रानि अनजिमाया सानफ्रोमबो बारायलांगासिनो दं। बेफोरबादियाव कभिडआव गाग्लोबजानानै जिउ खोमानाय सुबुंफोरनि गोथै सहखौ सावनायखौ लानानै प्रशासना साननाय गोग्लैनानै दंमोन, जायनि थाखाय अहुपा सुइच गेटनि खोला फारसे दैमा जिंनि सरकारि हायाव गोथैसालि बानायनायनि थाखाय प्रशासना थांखि लायो। नाथाय जिल्ला प्रशासननि बे थांखिखौ मिथिनो मोननानै जांख्रिखाङो जायगानि रायजोफोरा। बिनि सायाव मोनसे सावराय जथुमबो जिरायनाय जायो आरो रायजोआ थांखि लायोदि बे जायगायाव गोथैसालि बानायनो हानाय जानाय नङा होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।